मोनसे दुखु गोनां जाथाय रङियानिफ्राय नाग्रिजुलनि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 4 बोसोरनि हिन्जावसा थरैना माइसा बर' मुंनि सासे हिन्जावसाया खारबोबाय थानाय गंसे मटरसाइकेलजों जायगायावनो जाब्रबथायनि गेजेराव सौग्रावनानै जिउ गोमानो गोनां जायो। खुलुमबाय आन्दाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर, दिनै आङो बे सावगारिजों एबा बे भिडिअजों नोंथांमोननो जे सावगारिखौ लाबोदों माखासे आर'नाइ खौरांनिफ्राय मोननाय एबा ससियेल मिडियानिफ्राय मोननाय बे रादाबखौ आं नोंथांमोननो आरोबाव आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो होनो लाबोदों। आन्दायग्राफोर, आं दिनै बे सावगारिखौ नायनानै आंनि गोरबो मैखुना गावखांदों, आंनि मेगनाव मोदै गदों। मानोना गोबांथार गावनि फिसाफोरखौ बिमा बिफाफ्रा जुलिनि उनावहाय गथ'नि मिजिंथिं लानानै गथ'खौ गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै जाय बिमाफ्रा जोनोम होयो आरो बे गथ'फोरखौ इसोरनि गेदेर अननाय मिजिंथिनानै गोबां मिजिंजों, गोबां थांखिजों, गोबां बरसाजों गथ' गथायफोरखौ फेदेर आरो फोलावो। गोबां मिजिं दंमोन, थांखि दङमोन जाय बिमा बिफाया गावनि फिसाखौ बे मिजिं आरो आसाया नाथाय गासैबो फैमाल जानानै थाङो। नाथाय बे गासैबो इसोरनि आखायाव। जानो हागौ जेरै जों गोबांथार बाइबेलनि गेजेरजों गले गले मोननो हायो, जेरै अपदेशगिरि 3 बालमि सेनिफ्राय जों फरायब्ला मोनो जोनोम जानाय, जुलि जानाय, थैनाय आरो गाबनाय, दुखु आरो सुखु, बारनाय आरो थख्रबनाय, जेननाय आरो देरहानाय, बेफोर गासै जागोन जाथायफोरखौ इसोरा जोंखौ आइनि गोरबोनिफ्राय सारिजानायनि सिगांनो लिरना दोनखादों। सोर बिमानिफ्राय सोर गथ'आ माब्ला सारिगोन बेखौबो इसोरा जोंखौ बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानाय सिगांनो लिरना दोनखादों। सोर बे बुहुमनिफ्राय माब्ला बबे जाथायजों रुंसारि जालांगोन बेखौबो इसोरा जोंनि सिगां लिरना दोनखादों। सोरजों जुलि जागोन आरो सोर माब्ला गोरोबलायगोन, सोर माब्ला गावस्रागोन, सोर माब्लानि जिबनाव दुखु आरो जेंनाफोर जागोन, बे गासैखौबो इसोरा जोंखौ बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानाय सिगांनो लिरखादों। औ, बेफोर गासैबो इसोरनि गोसो बादि, मानसिनि साननाय एबा जोंनि गोसो बादि नङा। नाथाय इसोरानो हरो, इसोरानो लांफिनो। दिनै अनदायग्राफोर, जोंनि गेजेराव जाय जाथायखौ, जाय सावगारिखौ नुनानै जों गोबां मानसिफ्रा दुखु मोनदों। जाय बिमाया गावनि फिसाखौ लांबाय थानाय समाव स्कुलाव जेब्ला बियो थांबाय थानाय समाव, जेरै रङियानि नाग्रिजुलि मोनसे राजा लामायाव हरखाब बे गथ'आ बारस'नायाव गंसे स्पिडै एबा गोख्रोङै फैबाय थानाय गंसे बाइकजों सौग्रावनानै जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। मानोना बियो बिमाजों लोगोसे गैयामोन, बिमानि सिगांनो बे बारस'नो नागिरदोंमोन। बे समावनो बे जाब्रबथायनि गेजेरावनो आरो फैबाय थानाय गंसे हमथास्लाबनो हायै बाइकजों बे जायगायावनो बे जाब्रबथायनि गेजेराव जिउ गोमानांगौ जाबाय। बेफोर गासै जाथायफोरखौ नुनानै सोर बिमाया, सोर बिफाया, सोरनि मैखुना दुखु मोना जानो? जायफ्रा गथ'फोर दंमोन बिसोरो जायफ्रा गोमा जाबाय। जेरै अनदायग्राफोर, आंहाबो सासेल' फिसा दंमोन, जाय सासेल' फिसा जेरै बे बुहुमनिफ्राय अबथिरा रुंसारि जानायाव दिनै बेफोरबायदि गथ'फोरखौ हरखाब जाथाय जानानै गोमालांनाय, बेबायदिनो लोमजानाय एबा बेबायदिनो अबथिरा बैसोआव बेबायदिनो बैसो जास्लाबैनि सिगांनो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानाय, एक्सिडेन्ट जानाय, बेफोर गासै जाथाय दुखु गोनां जारिमिनफोरखौ नुयोब्ला, नुथायफोरखौ नुयोब्ला गोबांथार बिफाफोर, गोबांथार बिमाफोर, गोबां नों आं बिदा फंबाय बिनानावफ्रा गोरबोआव दुखु मोनखाङो। दिनै अनदायग्रा आइ आफारि बिदा बिनानावफोर, दिनै बे जाब्रबथायखौ नोंथांमोना फारि फारि नुलांगोन। नैबे आर'नाइ रादाबनिफ्राय आं बेखौनो खेबखाना बाहाय होनाय जादों। नोंथांमोना नैबे जाथायखौ फारि फारि नायलांदो। आरो जाय गथ'आ दिनै बे बुहुमनिफ्राय हरखाब रुंसारि जालांबाय, जोंहा जेबो राहा गैया, खालि आर'ज खालामनाय, बिनि जिउ मोननो थाखाय इसोरनाव बिनायल'। बेनिखायनो दिनै बेफोर जाय न'खराव जाय बिमा बिफाया जोनोम होदोंमोन बिनि थाखायबो जों आर'जआव लाफानोसै। आरो बे दुखुथिया न'खरा इसोरनि अननायजों बेबायदिनो बिसोरो हमथानायजों, सैसोनायजों, सहायनायजों जेब्लाबो गसंथानो हाथों, बेनि इसोरनाव जोंनि आर'ज। आरो बे जाथायखौ नोंथांमोना फारि फारि नायलांदो। आं बाहायनो नोंथांमोननिसिम नैबे सावगारिखौ नायलांनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे दुखु गोनां जाथाय रङियानिफ्राय नाग्रिजुलनि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 4 बोसोरनि हिन्जावसा थरैना माइसा बर' मुंनि सासे हिन्जावसाया खारबोबाय थानाय गंसे मटरसाइकेलजों जायगायावनो जाब्रबथायनि गेजेराव सौग्रावनानै जिउ गोमानो गोनां जायो। मिथिनो मोननाय मथेब्ला दिनै बेयो तामुलपुर पुलिस थाना सिङाव थानाय आरो बे गावनि बिमाजों जेब्ला फरायसालियाव थांबाय थानाय समावनो बे जाथाया जानो गोनां जादोंमोन। जाय गथ'आ जेब्ला गावनि बारस'नाय लामाजों बिमानि सिगांनो बे मोनसे लामाजों बारस'लांबाय थानाय समाव, अब्ला बै समाव स्पिडै एबा गोख्रैयै
खारबोबाय थानाय गंसे बाइकआ बेजों सौग्रावना बेखौ बुद्रुलाङो आरो बे जायगायावनो बेयो जिउ गोमानो गोनां जायो। बे दुखु गोनां जाथाया जोंनि थाखाय जोबोद जिउआव नांथाव। अनदागाफोर दिनै जोङो बे जाथायनि सोमोन्दै गोबां ससियेल मिडिया आरो गोबांथार जोङो पेपारनि गेजेरजों जों नुनाय एबा मिथिनो मोन्दों। मानोना बे जाथाया जोंनि जाय तामुलपुर थानानि सिङाव जाथाय जानाय आरो बियो थाइगिरबारि गामिनि अजय बर'नि सासे फिसाजोमोन आरो बे 4 नं साहुगुरि LP स्कुलाव बे फरायोमोन। जाय बिमाया गावनि फिसाजोखौ लानानै जेब्ला बियो फरायसालियाव थांबाय थानाय समाव अब्ला बे समाव बियो गंसे फैबाय थानाय जाय बाइकआ बेखौ मिथिस्लाबैनो बेखौ सौग्रावनानै जायगायाव जिउ खोमायो आरो जाय गारिया बेखौ सौग्रावनानै गालांदोंमोन आरो बेखौ जब्द खालामनानै बेखौ थानायाव बेखौ जमायना खालामना होनाय जायो। अनदागा लोगोफोर दिनै बे जाथायफोरनिफ्राय जों गोबांथार बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ फरायसालियाव लाङोब्ला एबा गावनि गथ'फोरखौ लाङोब्ला अननानै साबधान एबा सांग्रां जानानै लामा हान्थिनो जोबोद गोनांथार। मानोना गोबांथार लामायाव हान्थिनाय गारि मटर गोबां मानसिफोरनिफ्रायबो गोबांथार होंगो दोंगो जाबाय। बेटारि रिक्सा एबा टट' गारि जायखौ बुङो इ-रिक्सा लोगोसे आरोबाव गोबांथार गारि मटर बेबायदि लामायाव हान्थिनायफोर जान-बाहना जों नुनो मोनो। बेनिखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ जेब्ला फरायसालियाव थांगोन उन सिगां नायनानै गावनि फिसाफोरखौ आखाइयाव हमनानै जेब्ला बारस'नाया गाहाम। मानोना दिनै बे जाथाया जाय अन्थाव बाथाव बे गथ'आ दिनै बे जायगानि जिउ गोमानायाव बिनि बिमा बिफाफ्रा जोबोद दुखु मोनथाव आरो बे जाथाया जोंनि थाखायबो जिउआव दुखु मोनथाव। अनदागाफोर मानोना दिनै बे गथ'आ जेब्ला फरायसालियाव थांबाय थानाय समावनो बे जाथायखौ बे जागोन होननानै रावबो मिथियाखैमोन। बिमाया गावनि फिसाखौ लानानै फुङावनो जानायफोरखौ टिफिनफोरखौ बेनि बेगाव लानानै बेखौ लांबाय थानाय समावनो नाथाय एसे आवगायदोंमोन बिमाया। बे समावनो गथ'आ नाथाय हरखाब गावनो बारस'नायाव बै फैबाय थानाय गारिया मटर साइकेला बेखौ गोख्रैनो सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमाबाय। दिनै बेनिफ्राय अनदागाफोर दिनै बे गासै जाथायफोरनिफ्रायबो जोंबो बिमा आरो बिफा जानानै सांग्रां जाना थानो गाहाम। गावनि फिसाखौ जेब्ला स्कुलाव लांगोन उन सिगां जान-बाहनफोरखौ नायहरनानै आवगायनो गाहाम।